लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसे बरनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं आरो लोगोफोर। ओमफ्राय आं भिडिअ बानायैया जा गोबाव जाबायमोन आरो लोगोफोर। आं सानबाय दिनै एसे भिडिअ खालामसै होननानै। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। अबाव थांनो नागिरदों होनबा लोगोफोर, दिनै आइमोननि गामियाव थांनो नागिरदों आरो। ओमफ्राय बेयाव जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिंबो दं आरो लोगोफोर। आंना ग्रुपानो बिथिंसो नालाय, आरो आं बेजों लोगोसे नोंसोरनो मा मा देखायलांबाय थायो नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर। लामाया नै लोगोफोर थांगासिनो आरो आङो साइकेलजोंसो फैदों आरो। सम सम साइकेलबो सालायनांगौ ना लोगोफोर, होनबासो देहाया फ्राद जायो। आं साइकेलजोंसो थांगासिनो आरो, बारा गोजानबो नंखाया, खाथिसोखा, ओरैनो 20 मिनिटफोरजोंनो मोनहैयो। गारिजोंबाथ' दसेनो मोनहैयो आरो ना लोगोफोर। थांगासिनो नै जों गामिनि लामाखौ नायबानो जाबाय आरो लोगोफोर। बेहाय मनायाव खाथा आरि दं आरो लोगोफोर। ओमफ्राय अखा हाहां हाहांखाय अखा हाजानो गिनानै साथा लाखादोंमोन आं। नै सालायगासिनो एबार साइकेलखौ। मोनहैथ'वाखै लोगोफोर, लासैसो साइकेल सालायदों आं, सालायगासिनो आरो थांगासिनो आरो लोगोफोर। लामायाबो बे ससेयाव जा लेथ्रा, बेखायनो लासै थांनांबाय आरोना लोगोफोर। दा थाथ'योबासो गरम जागोन लोगोफोर। दाथ' जेबो मोनाखैना, बार स्रो स्रो थान्दा आराम मोनदों। लामायाबो बैग्रिबारि गोजा लोगोफोर, बैग्रि बिफां गोजा। नै जों जाफैनांगौ जाबाय आरो लोगोफोर। नायलाय बैग्रि गोजा, बैग्रि बिफां गोजा, बैग्रि सिं सिं। बारा गारिफोरजोंल' बेरायजाबाय थाया लोगोफोर, सम सम साइकेलफोरजों बेरायनांगौ, सम सम थाबायनांगौबो, होनबासो नोंनि मोदोमा फ्राद थायोना। बेखायनो आंबो दिनै साइकेलजों फैबाय आरो लोगोफोर। जादों मा जादों? ओंखायनोथ' इयो मा मा इयो मा बुस्थु खोन्थालाय, मा इयो मा इयो खोन्थादो। गय, नों गय जायो बोराय बायदि? मा ओंख्रि जानायमोन हो? उखुथु मा ओंख्रि जानायमोन हो सना? खोन्थालाय देलाय, मा ओंख्रिमोन? मा ओंख्रिमोन खोन्थालाय? खोन्थायाबा हगारा आङो। मा ओंख्रिमोन खोन्था? मा ओंख्रि जानायमोन हा? मा ओंख्रि मोनदों खोन्था दे। मादैखौ थांफै जायो, थां मादैखौ। आयु सोरनि उन्दुनाय बियो नाहरलाय, हनै उन्दुगासिनो। आयौ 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 दस्थ' ए नै माबा मा इयो? थांबाय थांबाय। सिंगेलबो दङ। एसे बायनायाव भिडिअ बानायलायबानो जायोमोन। रायजोफोर होनलायनाय, हेलौ रायजोफोर होनलायनाय। गासिबो मोजां गोजाखा, साइज जासिनो। मा सबि लांगोनहा? सबियासो लानो लुगैबाय, देनां बायखा देनां गान। बेखौ मा खालार नोंलाय? पिंक, पिंक कालार जा साइजखा, बेरफुलायखागोन नै। फास्रा गुफुर ब्लाउस गुफुरजों गानदो। मोजां मोजां। बेखौ मा खालार होनोथाय? दाउस्रि बिदै। खालारनि नामखौ मिथिजोबाहाय आं। बेबो फास्रा गुफुर ब्लाउस गुफुरजों मोजां जागोन नै। आगरा गुफुर गोजाना। सोंबा लांफै। मालाय जायाबा बिदि गानो ने, मिलिनाय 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 गाननो रोंबासो जाखायो। फानबावसै नै लोगोफोर, देखायजोबला नै। बिसोर माइदिनि, माइदि मार होनाय। आरो बे मामोनलाय? माइदि मारखौबो बे पाटनि एसे मोजां नै, बेखौ खुलिबाय थाला। दख'नाया ओमफ्राय इयो येल' कालारनि। मोजां गोजा आरो ने।